Enak pas tuh, logofor enak pas. Wow! Dasu! Wow! Woo! Paksa topar. Gimana belum sih? Hello guys, welcome back to the channel. Nontonku bayang nih Demal Vlog YouTube channel आरोबाव दिनै मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरायनाय थाबाय। जों दा बेलेगनि फिल्डआव दंफैयो आरोना। दिनै खारनो फैदों बेसे लायो बिथांमोननि टाइमखौ नोंथांमोननो लाइभ प्रुफ देखायगोन आङो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओरैबायदि मानसि दिनै बापरे बाप मा बुंनो नै नायना ला मानसिफोरखौ। Oh my god. Oh my god. मा पार्टि होनदों जोंना? दाउला पार्टि नामा? दाउला पार्टि। बाक्सानि दाउला पार्टि। नै बाक्सानि दाउला पार्टि। अनिगिल माबा बुंगोन नामा? ओइ किबा इटाको साना किबा इटाको लास्ट लागे मर दाउला पार्टि दाउला एग्रो 955 नाय दाउला पार्टिया जोंनिया सा बाक्सानि रानार माखा थोट ना पाए हे लास्ट लागे एससी तो पारिस नै फिल्ड लोगोफोर याव माखासे दंबावो एसे जा दाउला पार्टिगा थाबायथिंदो फिल्डखौ गिदिंना नायग्रोदो नोंसोरना लाबाय दाउला पार्टिनो गावसिना इनै इनो दङ दाउला पार्टि सारानार मा मुसुसो बोखो नै दाउला पार्टि अखाया 10-50 11 सौ हाजो नोंसोरो नाय 10-50 11 गासिबो लागाव बारा आथुर जानाया खारनायखौ दसे टाइमनि उनाव नुसिगोन मानसि जमा जागासिनो दिनै खारग्राफोरा जोंना ओरैनो मथा मथि 100 नाबा 90 प्लास जागोन लोगोफोर नोंथांमोना दायो नायलांबाय था खारग्राखौ बेसेयाव हाबो बेसे टाइमाव हाबो नोंथांमोना लाइभ होलांबाय थागोन भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बाक्सानि रानार खारनाया बाल 6 पे देखायबाल मा जानो स्टार्ट वाव दासो लागाव आसाम पुलिस मथा मथि 90 जनसो दं लोगोफोर नायनानै ला माबायदि गामसादो बायदि खारदो लागाव Oria lago wah
217 221 Mari tak. 232 240 251 Go Still running mau gần xong thôi sẵn thôi mà ạt pergi tindakan go Boria time yes sigang the second position Chini Sules Boria Asam Bules Chini 52 Asam Bules go Zos ha Sari dos go Boria Sari solo Sari bes Sari tes Sari poses go Sari running siêu mình phải lên vậy Boria time Sari bhagao pass Sari Boria लगाओ Boria time pass Sari pass sudo pass otro Boria time लगाओ pass poses Boria time oh pass Sari do लगाओ pass 45 547 550 hei ma faltu hei faltu salah ya Boria time Boria soyek लगाओ soy dos Boria ini za topar para montfilmnya singaw udah sada this is our top 632 Boria soy 43 soy 48 लगाओ 655 7 đôi लगाओ naik ramah kawan nih Boria
बढिया हे आठ लगाओ ओ खतर मुला खतर होय खतर 8-2 खतर हे लगाओ बढ़िया बढ़िया टाइम 8:56 बढ़िया टाइम लगाओ हाँ बढ़िया दौड़ नो 19 बढ़िया टाइम बढ़िया ऊपर 9:32 9:33 लगाओ बढ़िया हो 9:39 बढ़िया 9:45 बढ़िया 9:55 लगाओ लगाओ एना फास्ट लोगोफोर एना फास्ट 10:32 नै फटायबा बढ़िया 10:42 बढ़िया टाइम लगाओ 2:50 बढ़िया लगाओ 2:57 58 59 1-1 बढ़िया 1-6 7 8 9 2 1-2 बढ़िया 15 16 17 18 19 1-19 Oi! Masa kau? Oh, 30, 31, 32, 33, 35, 37, 38, 39, 40, 42, Agro 42. बढ़िया 45, बढ़िया 47, 48, 49, 50, 51, 52, Agro 52, लगाओ Agro 55, Agro 57, Agro 59, baru 1, 2, 3, baru 10, बढ़िया दंबावो खावसे बारो 14, 15, 16, 17, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, सारी बारो बढ़िया 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, baru 42. Egron baru maban singo juga isir. 11.
खारासै दिनै बरिया इ बेसेयाव दंमोन 1050 बरिया 1050 1140 नोंना बेसेमोन 1150 जेराव हाजोबदो 11 सिङाव हाजोबदो 11 सिङाव गासिबो नाय जा बिथा बाबदो 10 बेसे हरदोंमोन इयो 1140 टपार टु बाक्सा टपार किमान हरदोंमोनसे 1042 बरिया बरिया टाइमाव हाबदो किमान दा टाइम टु 1127 आरो 12 बरिया 5 पाक Ada dos asam polis. 11 18. बरिया टाइम Josh. जौस Oh, लगाओ. लोगोफोर जा बिथांमोना खारखांजोब्बाय ओमफ्राय बरिया टाइम आउट जादों ना लोगोफोर थ' बे जाबाय बाक्सानि रानारफोर थ' दिनै जोङो बेलेग फिल्डआव नायफैदोंमोन आरो ना जोंनिया फैदोंमोन खारग्राफोरा ओइ बेयाव दङ ओमफ्राय बरिया टाइम आउट टपारा जाहैबाय 1040 आवदो लोगोफोर बोरै जाखोब्रा हा नै आसल माखाया जना दंजोबो Kamera sama udah dimbal. जोंना दाउला पार्टिया रेडि जाबाय न'आव थांनो थाखाय खारखांजोब्बाय गावनो बुजा जाहोले लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालाम आरो चेनेलाव जाय गोदान फैदों जाय साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन गाइस दिनैनि थाखाय बेनोमोन गाइस थ' बाय बाय